हाय लोगोफोर आंनि राज दैमारि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो बराय हरनाय थाबाय दायो जों कलबारि दिग्लिपार बै नकुलानाव आलासि जानो फैदों नकुला जोंखौ बोग्रि जानो फैदों बोग्रिया माबायदि नायलांबाय थादो बोग्रिया मोजां ना गाज्रि बोरै बोग्रिया नै बोग्रियाबो जा एफा लुथु लुथु जानानै गोखै si गोखैखा गेसाव खि बायदि गेसाव नकुलानि बोग्रिया जि गोदैखा जि गोथावखा खुदियानो बिराद बाल्थिंसेखानो ओइनि नकुला जों बिसानो गेजेरनि नकुलाना फैदों बेबो सासे इउटुबारसो मालाय बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो आरो नैबे मुटु पुतलुलानि माबा बिफं जायो बेखौ एसे अनहरदो हाय टाटास आरो नै सोलोङा मालाय मायबा सेल्फि स्टिक बनायसोदो हनै माबाजों नकुलजों दा नकुला जोंनो साहाबो फुदुंथाराखै मिनिबाय फिथाइ जोंखौ नायनानै आं दायो बोग्रिखौ जाना नायनि गोथाव ना गोदै एसे मजा लानि गोदैखा थान्दा खायनो बोग्रिखौला Halo लोगोफोर आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना हो नकुलाहा मा मादों आं गासिखौबो नायजोबनि र' मबा बोग्रि मोनबाय बायगोन जों र' थांनिथिं मा दोङो नै बोग्रिफोरा नायदों इनि टेपा जानबाय नि बोग्रि फै जाना नायनिया बोग्रि मोनदों बोग्रि जाना जि गोथाव बिसोर बोग्रियासो आंनिया फोराननाय जानानै सन जि गोथाव खानाया टेस्टी एक्टर जादों मालायनिया टेपाया खानाय सिनदो दिनै थुक्रि ब्लगसा सिनना होदों मालाय एक्टर बायदि नोंथांमोना जायफोर खानाय सिनजानो आंदो फै आंखौ कन्टेक्ट खालाम मात्र 20 टाका अनलि 20 टाका 20 टाकायावनो नोंथांमोना होमबा आं इखौ 100 सिनना होदे फंबाय 100 नांलाया जोंनो 20 टाकायानो जायो 20 टाका मात्र 20 टाका नै बिखौ जाबावसै आं गोसाखा आरो मा दोङो नायनो थांनि दा सिंगा जों ini kasih sama bagan deh ini bos lagan deh ini babu aja babu hai ya babu hai nanti kalian isi ada mama dengan ini dong nukul saya kelana jadi kami kata ada nih be nukul ini satam nana lan bajik mahajon ka ji handsome hinsim ka ini nukul kesel bagus sih balak ada dan ini nih nungaba unang post saya nanti sudah di muzang ka Mali natin deh ini naik bibat ke manin nukul ada ya sudah nih kembali